लामाथिं आं थांसै आं दहाय फरायदोंमोन जे इब्रायारिनि 9नि 27-28 फरायदोंमोन जे जाय जिसु जोङो जायहा जोनोम लाबाय बे थैगोन आरो थैनाय साफ्रोमबो मानसिया बिसार खालामजागोन आरो मा होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ एबाराव फैबावगोन बियो एबाराव फैयोब्ला खिन्थु पापी मानसिफोरनि थाखाय दिनै बियो बलि होजाबावनो थाखाय फैनाय नंला बियो मानो फैगोन जायफ्रा थाम थिम जानानै दं जायहा नेबाय थादों माने रबबार गिर्जा हाबबाय थायो माने प्रेयार फास्टिंआव थाबाय थायो जिसु ख्रिस्टआ फैब्लानो आं थांफानो मोननाय बायदि आं थाफानोसै बे सेन्टिमेन्टजों बे साननायजों जायहा नेगासिनो दं बेबायदि मानसिखौ लांनो जिसु ख्रिस्टआ एबाराव फैगोन प्रेज द लर्ड हालेलुया बाइबेला बेखौनो बुंदों दा बेखौनो सिग्रोमै बारलांनि जोबनाय मुगायाव माबायदिफोर जागोन माबायदि सिनखौ नुगोन माबायदि घटनाफ्रा जाब्ला जोबनाय मुगायाव जायो बेफोरखौ एसे रिफारेन्स लाबोनाय बायदि जोङो लाबोनाय सुरुबै जोङो फरायनि लुकनि बयबो मिथिखानाय 17खौ जोङो नायनि लुकनि 17नि डाइरेक्ट जोङो 24खौ फरायनि नख्रां मोफ्लामनाया जेरै फारसेनिफ्राय गुबुन फारसेथिं स्रां जालाङो बेबायदिनो मानसि फिसा हौवानि फैनाय समा जागोन प्रेज द लर्ड माने मोनसे जिसु ख्रिस्टआ फैसिगोनब्ला ओरैबायदि मोजां मोनसे खोन्थाहरलायनाय फनजों खोन्थाहरलाय आं थांगासिनो दङ बेबायदि स्टाइल जानाय नङा आरो बा खोमसि जाबाय माने बाइबेलाव दंलै ओरैबायदि खोमसि जानानै ओरैथिं गोथां ओंखारब्ला ओरैथिं गुफुर ओंखारब्ला ओरैथिं गोमो ओंखारब्ला फैगोननो बेबायदि सम बिदि जानाय नङा आरो बिमाफोरनि गथ' सारनायखौ जेरै बिमाफ्रा होनो अखा मोफ्लामनाय बायदिसो साबधान जा जेरावबो दा थांसै बिहामजोफोरखौ फिसाफोरखौ बादा होयो थिग बेबायदिनो खिन्थु बिहामजोआ जे गथ'खौ सारिसिगोन बेखौ थाल मोनो आरो बुरिया बिमाया थिग जोंबो दिनै बिसासि मानसिफ्रा आत्मिक मानसिफ्रा थाल मोनदों जे बिमाया गथ' सारिसिगोन खौ जेरै बुरिया बिमाया मिथिदों थिग जिसु ख्रिस्टआ जे फैसिगोन फैनाय समा जाबाय बेखौ जोङो माने बिसासि मानसिफ्रा आत्मिक मानसिफ्रा इसोरजों थाग्रा मानसिफ्रा मिथिबाय माब्रै मिथिखो दस्राफ्राथ' गोबां लोङै जायै ख्रिस्टान मानसिफोर दं बिसोर मिथिनाय नङा जों मिथिगोन खारन जोङो फारसे थानो फैनायखाय मैयानो खोनाखाबाय जे प्रफेसियाव गोथार जिउखौ बोखारसिगोन जोङो बिसासि जानायखाय फारसे थानो फैग्रा मानसि जानायखाय फैनायखाय खोनाबाय जे गोथार जिउआ बोखारसिगोन बै थांखु जालायनानै गय जालायनानै गय सुस्रालायनानै गिर्जा हाबग्राफ्रा फैयोबा फास्टिं थाफेरै मानसिफ्रा बोरै मिथिबावनो जायफ्रा आर'जखौनो दाबो रोंजोबथ'वाखै बोरायलायब्लाबो बिसोर बोरै मिथिबावनो गोथार जिउआ बोखारसिगोन होननानै प्रेज द लर्ड दिनै जोङो बिनिखायनो आत्मिक मानसिफ्रा जायफ्रा आत्मिकफोर जायहा इसोरजों नांथानानै थानो मोजां मोनग्राफोर बिसोरो आन्दाज मोनबाय जेरै बिमाया गावनि बिहामजोखौ आन्दाज मोनबाय जे बियो गथ'खौ सारिसिगोन ओंखायनो बियो हगार हरला गोजान लामायाव मानोना बियो गथ'खौ सारिसिगोन अखा मोफ्लामनायजों समान जायो होननानै बिसोरबो रायलायो थिग बेबायदिनो जोंहा लुगाव फरायनानै जोङो मोनदों आरो आंबो लाफिनबावनि लुकनि 17नि आं 24खौ फरायदों नख्रां मोफ्लामनाया जेरै फारसेनिफ्राय गुबुन फारसेथिं स्रां जालाङो बेबायदिनो मानसिनि फिसाज्लानि फैनाय समाबो जागोन होननानै जोंनि बाइबेला बुंदों आरो माने मिथिस्लाबै समाव जि समाव नों सानस्लाबाखै नों सानदों हरनि 12थानि प्रार्थना खालामबाय आराम उन्दुबाय नों उन्दुलांनाय समाव नोङो सानदों जे माने फैनाय नङा बे समावबो जानो हागौ मानोना जेनेबा खोथा जोंहा आमेरिकाजों इन्डियाजों इसोरा बयनिबो थाखाय सुबिदा बायदि फुङाव फैगोन बे जानाय नङा आमेरिकायाव हर गेजेर नांबा नोंहा ओरै जोंनियाव सानजौफु जागोन माने गोजान जानायखाय आरो मानो बुहुमा गल जानायखाय बे साइन्सनि फारसे बारलांबाय अखा मोफ्लामनाय बायदिसो जागोननो जिसु ख्रिस्टनि फैनाया आरो बियो अखा मोफ्लामनाय बायदि बागदावलायनाय रावबो मिथियै हठात फैनायाव जायहा माने नेगासिनो दं माब्ला फैयो फैथों जिखुनु जाया फैब्लानो आङो थांफागोन जायहा बेबायदि साननायजों नेबाय थादों बेबायदि मानसिफोरासो दिनै बे अखा मोफ्लामनाय बायदि फैनायाव दिनै थांफानो मोनगोन दिनैबा मोजां गाबोनब्ला दुरबल समफोरब्ला गुदुं गुसु
फोथायनायावबो दङ संसारजोंबो दङ नेनायावबो नेदों खिन्थु दे ओरै आरो बेबायदि माने दुङाबो सुवाबो बेबायदिखौ जोंहा नुजाहोजानायाव बुंबाय नोंसोर गुदुंबो नङा गुसुबो नङा फोथायनायाव आत्मिकबो नङा आरो नोंसोर कमप्लिटलि माने गुसुबो नङा बेबायदि मानसिखौ आङो ओरै होना होमबा मुजुगारगोनसो होनदों दाख्लै सासे मानसिया थांदों आरो ओमफ्राय बेनि थाखाय आं खोनाखाबाय जे बिथाङा माने गयबो जायो मालाबा सिगारेटबो सोबो ओमफ्राय बे मानसिखौ आङो बानजायगायाव सानब्लाबो चान्स मोना मानोना बेखौ बियो गोसो गोराखाखाय बेखौ बुङोब्ला बे दुखु मोनगोन दा बेखौ दाख्लै थांबाय बे आंनाव थांब्ला ओरैबायदि थांबाय खानायबो गोलाव जाबाय दारिबो गोलाव जाबाय गस्लायाबो जाय गस्लाफोरखौ जोङो मटर साइकेलखौ फुगारनाय नङा बिदि मैलाखौनो गानलांबाय लंपेन्टआबो हान्थुसिमल' बेबो गोजां बोथोरनि गुदुं उलसिसो बेखौ नुनानै जि गोसो गाबखांबाय आङो ओमफ्राय बेखौ बुजायहरबाय आङो जे नोङो जोङो हास्थान जों बयखौबो नुदों फारसे थायै थाग्रा मण्डलि दस्राफोरखौ नों मा नुयो बे नोंनि खोथा बावहाय गुदुंबो नङा गुसुबो नङा नोङो दाजा नोङो जानोबा मोजां खृष्टान जा नोङो नोंनि बिजनेसाव आस्रा फैनानै नोङो मोजां जागोन गोसोआव गाबखांनायजों बुङो आरो जुदि नोङो मोजां जानो रोङा दिनैबो सिगारेट सोबखोमायो गाबोनबो गय जाखोमायो बेबायदि स्टाइलनि जुदि खृष्टान जानो लुबैदोंबा दरखार गैया कमप्लिटलि जोंखौ नागारजोबनानै आराम नोङो हिन्दु समाजाव हाबनानै थाफिन होनना बुंदों स्रि थादों आरो दा बेबायदिनो आरो गुदुंबो नङा गुसुबो नङा मानसिखौ मुजुगारगोन होननानैबो लिरनाय दङ ओंखायनो जोङो माब्ला फैगोन अखा मोफ्लामनायनि फैगोन बे समाव जोङो थांफानो अराय समनि थाखाय दानो दिनैनो बे समावनो रेडि जानानै थाबाय थानायासो जोंनि खामानि प्रेज द लर्ड आरो ससेखौ फरायलांबावनि दानिया संसाराव जेब्ला गाज्रिया बाङो अब्लानो मिथिखादो होननाय बायदि आरो 26 फरायदों नुहुनि सोमोन्दोखौ बाहाय गोसोखांदों आरो नुहुनि आमोलाव जेरै जादोंमोन बेबायदिनो मानसिनि फिसाज्लानि समाबो जागोन नुहुआ नावआव गाखोनाय आरो दैबाना लोमफबनानै मानसिफोर संहार जानाय सानसिम बयबो जादों लोंदों रंजादों आरो हाबा खालामलायदोंमोन प्रेज द लर्ड नुहुनि आमोलावबो जाय फाराफारि बेवहाय बिराद सर्ट लिरदों आरो बावहाय मोजाङै माने बुजिनो थाङोबा नुहुनि आमोलावबो गोसो बायदि हाबा खालामलायदों गोसो बायदि बिबिसार जादों गोसो बायदि जादों लोंदों रंजादों दानि जुगावबो गासै बायदि लोंनो थाखाय बियार बार खुलिदों दाख्लैबो एसे सासे मानसिखौ रायखांना बुंलायबाय आङो जे बियार बार दाबाथ' मोजांथार हमनो मोना बियार बार दंखायालाय हाबैदो रंजादो नोंनि थाखाय मोसा होफैग्रायाबो जोबला नोंनि थाखाय मोसा नोंनि सोरजों थाबायलांग्रायाबो जोबला आरो नोंखौ आखाइ हमनानै ओरै मोजां मोसाहोग्रायाबो जोबला जायफ्रा बाइबेलनि फुरा उल्था जायफोरखौ इसोरा नायनो हाया जों इसोरनि खामानि मावग्रा फालाव थासोफ्राबो बेवहाय थाङोब्ला गावखौनो गाव सुवा नांनानै फैनाय बायदि मोनगोन गावखौनो गाव जों बायदिया बेबायदियाव समायथारा होननानै मानसियानो मानसिनि गियानजों माने साननो हागोन बेबायदि संसारनि मानसिफ्रा गाज्रि जाजोब्बाय ओरैबायदि गाज्रिखौल' मोजां मोनग्रा जाबाय हिंसा खालामनानै बोरै गुबुन सासेया गुबुन सासेखौ गादबनानै गाव माने गाखोनो हागोन दैयाव गब'खानाय मानसिखौबो आरो गब'देरहोबावो ओइ मन्दल साख्रि मावग्राफ्रा दाखोर माने एग्जामपोल लाबा नोंगौथ' सानगोन मन्दल मावग्राफ्रा हानि जेब्ला हाखौ नामजारि खालामगोन होमबा बैयो दुखु सुखुयै जेरैबाबो माने सिमनायाव दावराव दावसि जानानै दुखुजों दिखारजों माने फैखाबाय जे बे हाखौ आंनि थाखाय नामजारि खालामना होदो मन्दला हाबि जाबि मावनानै 10-12 हाजारजोंनो जागोन आरो आंना लोगोआ आं दाख्लै खोन्थाखाबाय एसे गिदिराव लाखायोबो खिन्थु ओरैबायदि मन्दलफोर दङ माने 10-12 हाजारनि जायगायाव 1 लाख गाहाम लायो होमबा बे मानसिया दैयाव गब'खाबाय ओरैनो हाखौबो सेजाहां खुनुरुखुम माने नामजारि खालामनो फैदों बहायबा सोरनावबा लाथ'नानै माबा मोनसे जगा अमाफोर फाननानैब्लाबो फैसा एसे लाना फैदों बेनाव 1 लाख बिनांगौब्ला गब'खानाय मानसिनावनो हाबनो खर'बानानै आरो फिसौ गाव माहाजोन जानो नागिरबावनाय जादों जायाखै आरो मोनसे दंबावो उकिलफोरनाबो बिदिनो जायो
गावहानो केस जानानै ओरैबायदि टेनसन समस्या जाखाबाय आरो बे मानसिया जुदि उकिल हमब्ला बेनाव आरोबाव माने फैसा बुरजा बिहरबावनानै ओरैनो थाखा फैसा जोबस्रांखाबाय दावराव दावसि जानानै आरो बेनाव फैसा बिहरबावनानै गाव माहाजोन जानाय बादि मा बेखौ आरो फाफ्लियाव खर' गानानै गाव फिउ गाखोबावनाय बायदि जायो बेखौ बुंनानै जे आं गासिबो उकिलखौ गासिबो मन्दलखौ बुंदों बेखौ साननो नाङा आरो सोरबा बेबायदिबो फैसा खामायनायनि धान्दायाव बेबायदि माने गोरोन्थि मावो आरो आं बेखौसो बुंनो नागिरदों आरो माने गोदोखानाय मानसिनाव गानानै बारखोग्रा बे जुगनि मानसिफ्रा जाबाय होननानै बुंदों नहनि आमोलाव बेबायदि स्टाइलनि मानसिफ्रा फैनायनि थाखाय गाज्रिखौ मावनो मोजां मोनग्रानि दा जमा जानायनि थाखायनो दिनै नहनि आमोलाव दै लोमफब होनानै सिथारजोबनाय जादोंमोन प्रेज द लर्ड आरो ससेयाव लटनि सोमोन्दै लिरनाय दङ 28आव लुकनि 17नि 28आव लटनि समाव जेरै जादोंमोन बेबायदिनो जागोन बे समाव मानसिफ्रा जादोंमोन आरो लोंदोंमोन बायलाय फानलाय खालामदोंमोन गायदोंमोन फुदोंमोन आरो न' बांफोर लुदोंमोन नाथाय लटआ सदमनिफ्राय ओंखारलांनायनि उनावनो नख्रांनिफ्राय अर आरो गन्धकआ अखा बायदि गोग्लैनानै गासै मानसिफोरखौ संहार खालामदों प्रेज द लर्ड बाव धोरोमिया मानसिखौल' बासायनाय बे लटआ ओंखारलांनायनि उनावनो माने धोरोमिया मानसिखौ इसोरा बासायदों दै बेफोरबायदि गेजेरजों बे थखौ बियो बासायदों माने लटनि समावबो ओरैबायदि जादों लोंदों रंजादों गानदों जोमदों बायलाय फानलाय खालामदों दानि जुगावबो मानसिफ्रा हौवाखौब्लाबो हिनजावखौबाबो बायलाय फानलाय खालामो हौवाजों हौवाबो हाबा जायो बेफोरखौ खोनाबाथ' गामियाव थानाय मानसिफ्रा एफा गाज्रिद्रायखौ मानो बुंनो सानगोन एखायनो बियो एभेलेबेल जाबाय सौग्रावलायनाय जाबाय आरो बेफोरबायदि खालामनायखायनो संसारा मैलाजों बुंफबबाय गाज्रिजोंनो सुफुंजोबबाय हिनजावजों हिनजावबो हाबा जायो जेराव बादा होनाय दं जेखौ मावोब्ला इसोरनि बिराद उल्था गाज्रि मावनाय जागोन बेखौनो थैनो बायदि मावनो मोजां मोनग्रा मानसिया जालांबाय आरो बायलाय फानलाय बायनानैबो मोनो हौवाखौ बायनानै मोनो हिनजावखौबो बायनानै मोनो नों इन्जय खालामनो रंजानो दिनै संसारा बै लटनि आमोलनि बायदि जाबाय लटआवबो बायनो फाननो मोनो होनदों आरो मा होननानै बुंदों न' बां लुदों दाथ' जोंनियावबो जादों आरो सिटियावथ' सिगांनिफ्रायनो जाबोखानाय एकदम मोजांजों खामायदों ना गाज्रिजों खामायदों बोरै खामायदों मिथिया बलेर' स्कर्पिय' लादों आरो बिल्डिं लुदों बेबायदिजोंनो गोदोनानै दङ बबे समाव इसोरखौ खुलुमनांगौ बे समाव गैला आन्दायलांबाय खिन्थु दिनै लटआ ओंखारलांनाय लोगो लोगो अरनि अखा हानानै बै जायगाखौ धंस खालामदों सदम गमराखौ बयबो मिथिखागौ थिग दानो बे संसारा बिदि गाज्रिजों सुफुंजोबनायखाय आत्मिक मानसिफ्रा प्रार्थना खालामनो थाग्रा मानसिफ्रा हमदांनो हाबाय दिनै बिहामजोआ गथ'खौ सारिसिगोन बिमा बुरिया थामथिमसै खिन्थु माब्ला सारिगोन बेबो बुंनो हाया एक्जाक्टलि डाक्टारा बुंनो हाया जे बिहामजोआ माब्ला गथ'खौ सारिगोन थिग बेबायदिनो खिन्थु साबधानसै गथ'खौ सारिसिगोन बिहामजोआ बिमा बुरिया मिथिखाथारसिगौ थिग बेबायदिनो दिनैनि टाइमा माने जोङो मिथिखाबाय जे बिराद गाज्रिया साग्लोबखाबाय जाखासिगोन गोथार जिउखौबो बोखारसिगोन बा जाखासिगोन दिनै अखा मोफ्लामनाय बायदि दिनै गाबोननि गेजेराव हथात जासिगोन बे समावबो जोङो थांफानो थाखाय दिनै जिसु ख्रिस्ट'आ दिनै फैनानै पापि मानसिफोरनि थाखाय थैनो थाखाय बियो मा होनना बुङो दहाय फरायनाया पापि मानसिफोरनो थैनो गावखौ गथायफैनो बे फैनाय नंला थाम थिम जानानै थानाय मानसिफोरखौ लांनोसो बियो फैगोन प्रेज द लर्ड हालेलुया गासिखौबो थबस्र' बस'जोबनानै बाइबेलफोर मोनसे फरायनानै दोनसै आं मानोना जोङो बयबो गाज्रिया बा जोबनाय मुगाया जाबाय थाम थिम जानानै थाथारनांसिगौ अख्ला मोफ्लामनायजों सम जाथारसिगोन बेखौ मिथिखाबाय बेखिनि बुंनायावनो दाना जोंनि जोनोम जानाय बाइबेलफोर जे बाइबेलफोरखौ लादों बे बाइबेलफोरखौ जोंहा सेक्रेटारि आंनो हवाट्सएपजों बिराद मोजां हरदों बिराद मोजां मोनदोंलायदों आं बे हरदेरनायाव बेखौनो फरायनानै जोंनि जोनोम जानाय थांनाय थैनायनि मुलाम्फा मावनांगौआ मा बेखौल' फरायनानै आङो दोनसिगोन रमाव थांदिनि रमनि 14नि 17
सैद'नि 8 बेखौल' फरायनानै दोनसै आं दा फरायनि नैफ्राय एसे बेलेग जादों बेखौबो फरायगोन एसे खोथाया बेलेग बेलेग जादों आरो ओमफ्राय जाया जेखौ बुजियो बेजों नङाबा बेजों बुजिनो हागौ बिनिखायनो जोङो थांनानै थाब्लाबो फोरबोनि थाखाय थांनानै थायो होनदों जोंनि थांनानै थानायाबो फोरबोनि लागै आरो थैबाबो फोरबोनि थाखाय थैयो जों थांनानै था एबा थै जोङो फोरबोनिनो प्राइज द लर्ड दानि जों थांनानै थानाया बे स्टाइलाव जानांसिगोन जों थांनानै था जों थांनानै थाब्लाबो इसोरनि जों थैब्लाबो इसोरनि जों थांनानै था जोङो थै जोंहा सिन्था गैया जों इसोर प्राइज द लर्ड हालेलुया बेबायदि स्टाइलाव थादो लोगोफोर जोङो थैनानै थांब्लाबो रंजा बाजा थैनानै थां जों थैब्लाबो इसोरनि जायहा माने आफस'स थायो लटनि हिन्जाव बायदि आफस'स थानानै नाहरफिननाय होननानै जोङो गोसोखांलायो जों जायहा आफस'स थायो आयै बिमाया थैबाय फिसाखौ ओरै फेदेरगौमोन ओरै फोरोंगौमोन ओरैबायदि थाखा फैसा खामायगौमोन बिफा थानायमोनब्ला ओरै खालामगौमोन बिल्डिं लुगौमोन आफस'सजोंनो बुंफबना थादों बेबायदि स्टाइलनि दाथासै जोङो थांनानै थाब्लाबो इसोरनि जों थैनानै थांब्लाबो इसोरनि जोङो थांनानै था जोङो थै जों इसोरनि प्राइज द लर्ड दे बयजों गसंदो आङो थबस्र' गसंनानै फोजोबनो नाजाबाय लर्ड साफारबो दङ गरमबो जोङो बयजों गसंनानै मान होनायजों फोरबोखौ जोङो बाख्नायनानै जोङो दोनथ'दिनि